खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 6 जुन 2025 मायथाइ एबा 22 जेठ दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि, नोंथांनि उफ्रा रांखौ मोनसे रैखाथि गोनां जायगायाव दोन, जेराव नोंथाङा इयुनाव बेखौ मोनफिननो हागोन। नोंथांनि लोगोफोर एबा बाहागिफोरखौ नोंथांनि राङारि लेनदेनखौ सामलायनो दाहो, नङाब्ला नोंथाङा थाबैनो नोंथांनि सानथांखि खालामनाय रां बावजाखौ बारहोगोन। रमान्सआ हिट जागोन आरो नोंथांनि बेसेनगोसा अनथोबफोराबो दिनै गोसो बोनो हानाय नङा। बेयो जानो हागौ दि नोंथांनि सिगांनि सोरबा सासेया दिनै नोंथांजों सोमोन्दो लाखिगोन आरो बे सानखौ गोसोखांथाव खालामगोन। जुलियारि जिउआव दोनथ'नायजों रागा जोंनायनि जाहोनाव नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनि सायाव बेरफ्रुनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। वृषभ राशि, दिनै नोंथांनि साना जोबोद मोजां जागोन। मोनसे गोनांथार खामानिखौ फोजोबनायाव हेंथाफोरखौ दिनै बोखारनाय जागोन। दिनै नोंथाङा सासे लोगोखौबो मदद खालामनो हागौ। फालांगिजों सोमोन्दो गोनां खामानि जागायजेननायनिफ्राय नोंथाङा मोनसे मोजां फिथाय मोननो हायो। गोबां साननिफ्रायनो नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनाय रांखान्थियारि जेंनाया जोबगोन, जाय दिनै नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामगोन। मोजां मोनलायग्रा लोगोफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां मोननाय। बिसोर अनथोबनि खुन्दुं मोननो हागौ आरो सोमोन्दोआ गोख्रोंसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। मिथुन राशि, मोनसे साबसिन जिउनि थाखाय गावनि सावस्रि आरो सुबुंथिखौ साबसिन खालामनो नाजा। गावनि खरसाखौ सामलाय आरो दिनै उदाङै खर्सा खालामनायनिफ्राय गोजानाव था। दिनै गुबुननि आयदायाव आखाय होनायनिफ्राय गोजानाव था। दिनै गावनि आंगोखौ मोजां आखु दिन्थि। दिनै नोंथांनि सानथांखिफोराव जोबथा मिनिटआव सोलायनाय फैनो हागौ। खुरमा बाहागिफोरनि आखाय होनाया हाबा जानाय जिउआव जेंना सोमजिहोनो हागौ। नखरजों लोगोसे मल एबा शपिं कमप्लेक्सआव थांनायनि जाथावना दं, नाथाय बेयो नोंथांनि खरसाखौ मख'जाथाव महरै बांहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि, दिनैनि साना फालांगिनि थाखाय जोबोद मोजां जागोन। दिनै नोंथांहा धोरोमारि सानथौनि फारसे गोसो थागोन। दिनै नोंथाङा मोनसे धोरोमारि हाबाफारियावबो बाहागो लानो हागौ। बे राशिनि फरायसाफोरा दिनै गावसोरनि फरायनाय सानथांखिफोरखौ सोलायनो हागौ, जाय मोनसे साबसिन जिउ राहा लाबोनो हागौ। दिनै नोंथाङा गावनि पार्टनारनि थाखाय मोनसे सारप्राइज पार्टिनि बिथांखि लानो हायो। दिनै बबेबा गिदिर मावथांखियाव रां थिसननायनिफ्राय गोजानाव था, मानोना नोंथाङा खहा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि, बेंकजों सोमोन्दो थानाय लेनदेनफोराव रां जानाया गोनांथार। गथ'फोरा गावसोरनि फरायसालिनि खामानिखौ फोजोबनो थाखाय नोंथांनि हेफाजाब लानो हागौ। सानस्लाबै रमान्टिक गोसो बोनो हानायनि जाथावना दं। जुदि नोंथाङा बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैयो, अब्ला गोब्राब बिबुंथि होनायनिफ्राय गोजानाव था। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों फिन खेबसेबाव मोजां मोनफिनगोन। जिरायनाय सानफोराव खामानि मावनायनिख्रुइ गोसो बायनो हाथाव जेबो गैया। बेयो जानो हागौ दि नोंथाङा बे रागा जोंनायजों सानसे जुजिनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कन्या राशि, दिनै नोंथांनि साना मोनफुंनायफोरजों बुंफबगोन। नोंथाङा नखरनि हाबाफोरखौ फोजोबनायाव नखरनि गासैबो सोद्रोमाफोरनि मदद मोनगोन। बयबो नोंथांनि खोथाखौ गोसो होनानै खोनासंगोन। नोंथाङा फालांगियावबो गोबां जाफुंसार जानो हागोन।
दिनै नोंथाङा गुबुन हादोराव थांनो खाबु मोननो हागौ। सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा दिनै जोबगोन, जायजों नोंथाङा मोजां मोनगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि साख्रियाव प्रम'शनबो मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि, नोंथांनि बेलासिया गोबां आबेगजों बेंखनजागोन आरो बेनिखायनो बियो माखासे नारसिनथायबो जाहोनो हागौ। नाथाय बांद्राय जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया, मानोना नोंथांनि खुसिया नोंथांनि गोसो बायनायनिख्रुइ बांसिन गोजोननाय लाबोगोन। नोंथाङा थालांनाय रांखौ मोनगोन आरो नोंथांनि राङारि थासारियाव जौगानाय फैगोन। नखरारि बिथिङाव नोंथाङा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांनो हागौ, नाथाय नखरनि गुबुन सोद्रोमाफोरनि हेफाजाबजों नोंथाङा जेंनाखौ सुस्रांनायाव जाफुंसार जागोन। बेयो जिउनि मोनसे बाहागो आरो रावबो बेनिफ्राय बारग'नो हाया। जोमैनि सोरां एबा सायख्लुमआ जेब्लाबो रावनिबो जिउआव थानो हाया। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना जोबोर मोजां जानो थांगासिनो दं। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया दिनै दिदोम थागोन। बे राशिनि थाखाय फालांगिया सरासनस्रा थागोन। दिनै नुजानाय जेंनाफोरखौ नोंथाङा गोरलैयैनो सामलायगोन। दिनै मानसिफ्रा नोंथांनि गोजोन आखुजों खुसि जागोन। दिनै नोंथाङा मोनसे सिगांनि गोरोन्थिखौबो हमदांनो हागोन आरो बेनिफ्राय सोलोंनानै नोंथाङा मोनसे मोजां इयुननि थाखाय बिथा गायसननो हागोन। दिनै नोंथाङा दिनै मोगा-मोगिनि थाखाय थांगासिनो दं, अब्ला थांनायनि सिगां इसोर हनुमानखौ लोगो हमनो रोखा खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। धनु राशि, होबथानाय रांखौ मोनगोन आरो रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। नोंथांनि आंगोफ्रा खुसि आरो नोंथाङा मोनाबिलिनि थाखाय बिसोरजों माखासे सानथांखि बानायनांगौ। दिनै नोंथाङा निराश मोननो हागौ, मानोना बियो जानो हागौ दि नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों बायजोआव थांनो हानाय नङा। नोंथांनि सुबुंथि आरो महरखौ साबसिन खालामनो नाजानाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनि गोनांथिफोरखौ नेवसिनो हागौ, जाय नोंथांखौ रागा जोंहोनो हागौ। नोंथांनि दावबायनाय समाव नोंथाङा गोदान जायगाफोरखौ नायबिजिरगोन आरो गोनांथार सुबुंफोरखौ लोगो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। मकर राशि, दिनैनि साना फालांगियारिफोरनि थाखाय मोजां जागोन। दिनै नोंथाङा नखरनि बेसादफोर बायनायाव रां बाहायनो हागौ। दिनै नोंथाङा आरजाथाव साख्रिनि खाबु मोनगोन। नोंथांनि बिमा-बिफानि बोरआ नोंथांखौ नोंथांनि थांखिसिम सौहैनायाव मदद होगोन। दिनै नोंथाङा राजखान्थिनि फोथाराव सांग्रां बिफाव लागोन। बे नेरसोननि सुबुंफोरा दिनै आयेनारि आयदाफोरनिफ्राय गोजानाव थानांगोन। लोगोफोरनि थाखाय नोंथाङा मावख'आव जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। गौरी गणेशजीनो बेसेन लाड्डु जासि, नोंथांनि लुबैनायफोरा जाफुंगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों दावरायनि गोथां गाब। कुम्भ राशि, आयेनारि आयदाफोरनि थाखाय नारसिननाया जाथावना। रां थिसननायजों सोमोन्दो गोनां थिरांथाफोरखौ गुबुन सानसिम दोनथ'नांगौ। नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांनि नोजोरखौ मदद होगोन। गावारि सोमोन्दोफोरा गोसो गुदुं आरो नाजुक थागोन। नोंथांनि सानस्रिफोरखौ खुलायै फोरमायनो गोसो गैया। नोंथांनि जिउ लोगोरिनि खामानियाव मुखुब जानाया नोंथांनि दुखुनि जाहोन जानो हागौ। नोंथाङा गोबां मावफुंनो लुबैयो, नाथाय जुदि नोंथाङा गोबाव खालामबाय थायो, अब्ला नोंथाङा गावजों गोसो बायनो हमगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मीन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथांनि दावगानायाव थानाय हेंथाफोर जाय गोबां साननिफ्राय दं, बेफोरखौ दिनै बोखारनाय जागोन। बे राशि बानायग्राफोरा दिनै रांखान्थियारि महरै मुलाम्फा जागोन आरो मोनसे गोदान रादायबो मोननो हागौ।
नखराव दिनै गोजोननाय आरो गोजोननि आबहावा थागोन। थांनाय साननैसोनिफ्राय बानायनाय बिथांखिफोरा दिनै आबुं जागोन। नोंथाङा दिनै बायजोआव थांनो आरो बबेहायबा दावबायनो सानथांखि लानो हायो। दिनै नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि जाफुंसारनायाव गोग्गानाय मोनगोन। मोदाइजोनो गुर जासि आरो नोंनि जौगानाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।